दिनै नोंथांमोननि गेजेराव आंखौ लिंहरनाय जे थांखि बे थांखि बायदियै हयथ' आंनिफ्राय जेरैबायदि नोंथांमोना लुबैदों बा जेरैबायदि हास्थायदों बेसिमहालागै आङो सौहैजोबाबो जानो हागौ। थेवब्लाबो आंनि गोसोआव बेरखांनाय जे मोनसे आयदानि सायाव आङो नोंथांमोननि गेजेराव फैनानै आं दिनै गसंथिनानै आंनि बे आयदानि सायाव लिरनाय जे लिरथायखौनो आंनि दिनैनि बुंथिगिरिनि जा बुंथिनाय बेवहाय आङो फरायथिनानै होलांगोन। दा आसा थिदों आंनि फरायथिनायाव माबाफोर गेना गोरोन्थिबो थानो हागौ बा सोरखौबा हयथ' बा सोरनिबा गोसोआव नांनोबो हागौ। थेवब्लाबो आसा खालामदों जे बे लिरथाया आंनि जा बिबुंथिया गोजोर जाथों एबा गोबाव सम थांनानै थाथों होननानैनो आङो बे आयदाखौ आङो दिनै लिरनानै लाबोदों। जों गोबां आयदायाव गोबां सावरायलांबाय थायो, नाथाय सावरायनाय लेखा जोङो जोंनि सावरायनाय जा गोबां आलासिफोरा बिबुंथि होनाय बेफोर बिबुंथि जारिमिन जानानै थालाङा। खुगायावनो बुंदों, खुगायावनो गोमोरलांदों। सुबुंनि गेजेराव सोरनियावबा गोसोआव थादों, सोरनियावबा बा सोरनिबा गोसोनिफ्राय गोमोरलांदों। दा बेखायनो आंनि गोसोआव बेरखांदोंमोन मोनसे समनिफ्राय, जाय समाव रिसार्च पार्सन हिसाबै लेंहरदोंमोन बाथौसा महरै। दा बै समनिफ्रायनो आङो सानबोदोंमोन जे आं जा बुङा मानो, आं जा बिबुंथि होआ मानो, बेखौ आङो लिरनाय महर होनानैसो आङो गालांगोन। बिब्दिखायनो दिनैबो आं नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे आयदा लानानै आवगायबोदों जे बादायारि मुगानि बाथौ धोरोमारि फरायसाफोरनि मावनां बिबान। आं बिनि सायाव बुंलांगोन। आरोबाव सम जायोब्ला आं माखासे बाथ्राखौ, धोरोमनि बाथ्राखौ आरो बुंलांबावगोन। दिनैनि बादायारि मुगानि सुबुं माहारिनि गोसोआ जोबोद जेथो गोनां, बेखौ जों बयबो मिन्थिगौ। बे जेथोनिफ्राय बारग'नो थाखाय गाव गावनो सांग्रां जानांगोन, नङाब्ला रावबो रावखौबो नायफिननायनि सम गैलिया। गाव गावनि गोसोखौ गावनो सामलायनांगोन। बे सामलायनायनि गुदियावनो दङ गावनि मावथाय एबा धोरोम। धोरोम सोदोबा जोबोद गुवार अरनाय गोनां, एबा जेरै बुङो बिथिंनो गोसारद्लाग्रा आरो गोबां बिथिं गोनां। बियो सोराङाव नुजानाय गुवार गाबफोर बायदि। साफ्रोमबो सुबुङा बेखौ बुजि मोना आरो गावबा गावनि गोसो बायदि बुंफोरथियो। बुंनो थाङोब्ला धोरोमानो जोंनि जाफुंसारनायनि गुबुन मोनसे ओंथि। धोरोमा एसेब्लाबो जोबोद दिदोम आरो बियो जोबोद गुवार। बियो गासैखौबो बोजबनानै लायो। गासैबो बुहुमनि जिउ गोनां आरो जिउ गैयै मुवाफोराबो गावबा गावनि धोरोम दङ। बेखौ जों साफ्रोमबो मिन्थिमोनो। बेनो बिसोरनि जोनोमजों फैफाखानाय आखुथाय। सुबुंनि धोरोम बुङोब्ला सासे सुबुङा गावनि न'खरनि, माहारिनि, फोलेरनि, हादोरनि आरो बुहुमनां माबा खामानि मावनानै होनायखौनो बुंदों। धोरोमा सासे सुबुंनि एबा मोनसे खामानिखौल' बुङो। धोरोमा सोरनिबा मोनथायनि सायाव जेबो लोब्बा गैया। जेब्ला सासे सुबुङा गावनि खामानिखौ मोजाङै मावगोन, अब्ला बियो गावनि मोननो गोनांखौ मोनगोन आरो जायनो मावना होदोंमोन बिसोरनिफ्राय मोजां हास्थायनाय आरो मान मोननो हागोन। हिन्दु धोरोमनि मोनब्रै वर्णफोरनि मादाव जेरै ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आरो शूद्र। ब्राह्मणफोरखौ बांसिन मान होनायमोन मानोना बिसोरो अबंसायखौ मोननायनि राहाखौ होफैनायमोन
आरो माखासे गियान फोरोंग्रामोन। बेनि अनगायैबो जेबो मोनफिननो लुबैयामोन। दा बेखायनो फरायसा हान्जानि गोसोआबो गावसोर माबाफोर मोजां हाबा मावनायनि फिन मोनजानो लुबैयै जानाया जोबोद गाहाम एबा निस्वार्थ जानांगौ। मोनसे समाजाव खौसेथि लाबोनो, गोजोन लाबोनो आरो रंजा खुसिखौ लाबोनो थाखाय माखासे साधु सन्यासि आरो इसोरनि बाणी फोसावग्राफोरा गोदो गोदायनि दिनाव बायदि सोलोंथाइ होनायमोन। बेफोरबायदि फोरोंनायफोराबो धोरोमनि मोनफा बाहागो महर लानो हमदोंमोन। नाथाय नोजोर होनो गोनां, बेफोरबायदि बाणीखौ लानानैनो माखासे सोलोंसाफोरा मोनफा हानजा दानानै धोरोमनि महर होनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बेफोरबायदि हानजाफोरानो माखासे सुबुंखौ धोरोमनि मुङाव गाज्रि लामाथिं लांनायखौबो नुनो मोनगासिनो दङ। बेफोरबायदि लामा दिन्थिग्राफोरानो गावनि इसोरखौ नेवसिगारनाय गोसोखौ फोजाखांदों आरो थगायसुला आखुआवसो बांसिन गोसो फज'होदों। बेफोरबायदि नंखाय फोसावनाय, नंखाय फोरोंनायखौ मोजाङै मोनथिनो एबा सानगोथौ साननो हायैयावनो दिनैनि सुबुं माहारिनि गेजेराव गावनि असे धोरोमनिफ्राय बास्लायलांनाय जागासिनो दङ। बे जोंनि धोरोमावबो जागासिनो दङ बा जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो बेयो सोलिगासिनो दङ। नोंथांमोना हयथ' मोनदां हादों। मख'नो गोनांदि दिनैनि माखासे लाइमोन फरायसाफोरा थौले गोसो लानानै आरिमुवारि फोथायनाय महर लानानैसो बिमा बिफाजों लोगोसे बोराइ बाथौखौ फुजियो। गोख्रों आरो गोथौ गोसो लाबासिनो सा साज्रां गोसोयैसो फुजिनायनि गुमुरखौ मोनदां हायो। जायनि थाखाय लाइमोन फरायसाफोरा गुबुननि फोथायनायजोंसो दावगालांफायो आरो गुबुननिखौसो बोजबो। दे गावनिया मोजां नङा, गुबुननियासो साबना हामना बेबायदि सानफ्लाङो। जेरावनो गोसो हगारसारनानै उदाङै रंजा बाजाखौ मोनो बेयावनो बांसिन बास्लायलाङो। बे आखुखौ जोङो जोंनि धोरोमारि समाजनि गेजेरावबो जों मोननो हादों। बेनिफ्राय बारग'नो थाखाय फरायसा लाइमोनफोरनि गोसोआव सोमजिनांगोन दिदोमथि, लुबैनायखौ हमथानाय आरो थानांगोन गियान आरो रोंगौथि। जोंनि लुबैनायनि अनजिमा गैया, मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थायो। रावबो जोंनि लुबैनायखौ फोलोमनो हाग्रा बेयावहाय रावबो जिबि उजियाखै। लुबैनायखौ हमथानो हायैयावनो माखासे लाइमोनफोरा मावनाङै खामानियाव आखाइ होफ्लांनानै गावखौनो दुखु आरो खैफोदाव खोख्लैनानै लायो। बेनिखायनो नांगौ जोंनो हमथानाय गोसो, साफ्रोमनिबो गोसोआव दिदोमथि थानांगौ। बेफोर गोसोखौ दानो थाखाय नांगौ धोरोमनि गोहोम। बे धोरोमनि गोहोम गैयाब्ला जों राव सुबुं माहारियानो जों गावखौ दिदोमथि एबा जों हमथानाय गोसोखौ जों दानानै लानो हाया। धोरोमनि हमथानाय आरो रोंगौथियासो बेफोरबायदि गोसोखौ जाखांहोनो हागौ। बेनि थाखायनो साफ्रोमबो बाथौआरि लाइमोनफोरा धोरोमनि सायाव गोसो होथाबनो हानाया जोबोद गोनां। धोरोम बिजाब फरायनाय, धोरोमसालि एबा थानसालियाव थांनानै बोराइ बाथौखौ सुंग्रिनाय, गावनि देहा मोदोमनि फरायनायनि आनजादनि मुङाव बाथौ थानसालियाव थांनानै गय जरा फाथै जरा नङाब्लाबो दौरि दौसि आसारिफोरनो गावनि मुङै बावना हैनाय, रायजो राजाफोरनि आर'जाव गावनि मुंखौ मख'नानै बोर बिनाय बायदि हाबाफारियाव बाहागो लानाय, धोरोम सावराय मेलफोराव बाहागो लानाय आरो गावखौ इसोरनियाव गथायनो हानाय आरो गियान थायोब्लासो लुबैनायखौ हमथानाय दिदोमथि गोसोखौ मोननो हागोन। गावखौ नाङा फाङा साननायनि लैथोनिफ्राय बोखांफिननो लाइमोनफोरा जों सुबुं माहारिया हानांगोन। बेफोरजों लोगोसे लाइमोनफोरनियाव थानो गोनां गोथार गोसो आखलखौ दानायनि लामाखौ धोरोमारि फसंथानफोरा होफैनो हागौ।
जेराव धोरोमारि सान्थौनि अनगायैबो गावखौ फसंनाय, आखल आखु दानाय, नखर दानाय, बिमा बिफाखौ सिबिनाय, गिदिरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय, फोरोंगिरिखौ मानिनाय, सुबुं माहारिनि थासारिनि सोमोन्दै सावरायनाय आरो बायदि बिथिंनि मावबादा बानजायनानै सुबुं जिउनि बायदि फोरोंथाय आरो सोलोंथाइखौ होनाय जायो। बेबायदि फसंथान महरै बाथौ थानसालिया दिनैनि बादायारि मुगायाव गोनां जानाय सोलोंथाइ होनानै मोनसे थानसालि एबा बेयो मन्दिर। दा दिनै जों नुनो मोनो गोबां थानसालि एबा खेराइसालिफ्राव जोङो जोंनि समाजनि, जोंनि नखर दानायनि, जोंनि फरायनायनि बायदि बिथिंनि सायाव जोङो सावरायो आरो बेफोर सावरायनायावनो जोङो साफ्रोमबो सुबुङा, जोङो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जुदि बाहागो लानानै बेफोर गियानखौ जों आरजिनो थाखाय आवगायोब्ला जों रावबो जों गावखौनो साफा साफा गोग्गो सुबुं दानायनिफ्राय जों बन्चित जानाय नङा। बिजाब बाख्रिया जेरै गियाननि बाख्रि, बाथौ थानसालियाबो मोनसे गियाननि बेयो मोनसे फुंखा। बाथौ थानसालिनि गेजेरजों आथिखालाव बुहुमनि खौरांफोरनि अनगायैबो गाव गावनि गामिनि, ओनसोलनि देरगाथाव बाख्नायथाव खामानि मावनायफोरनि बुंफोरथिखौ जों रोखा जालायनो हासै। लाइमोनफोरनि गोसोखौ फोजाखांनो हानाय माखासे रादाबफोरखौ होफैनानै बिसोरनि गोसोआव बादायनायनि दोहौखौ लाबोना होफैनो हासै। जों मोनदों, जों नुबोदों, नाथाय जाय जायगायाव गैया बेफोर जायगायावबो जोङो बेफोर बेबस्थाखौ जों खालामनानै होनांगोन। जोंनि साफ्रोमबो बाथौआरि दैदेनगिरि बिथांमोनानो गोबां जिउनि जे सानथाय, सानस्रि आरो गोबां सुबुंनि जे दावगानाय, देरहासारनाय बेफोर बाथ्राखौ लानानै जोङो बाथौ थानसालियाव जोङो सावरायनो गोनां। बाथौ थानसालियाव जोङो बेफोरनि सायाव बाख्नायनाय बेफोर बेबस्थाखौ जों खालामनांगोन। अब्ला निश्चय जोंनि लाइमोनफोर एबा जाखांबोनाय, गां फुवारनानै आवगायबोनाय उन्दै उन्दै गथ' बिथांमोनखौबो जोङो इनकारेज होनो हागोन। सोरनि नखराव एबा ओनसोलाव सोरनि गथ'आ मा फरायदों, मा फरायाखै, मा मावदों, मा मावाखै, सोर साख्रि मोनदों, मोनाखै, सोरनि नखराव गोदानै थानसालि लुदों, लुवाखै, बेफोर रादाबा थानसालिनि मोन्थोरनि गेजेरजों बेरखांसै। बे जाहैबाय जोंनि देरगानाय। आथिखालनि जोंनि बाथौ धोरोमारि बाथौसाफोरनि जोंनि देरगानाय, जेराव जों बेफोर आयदाखौ जोङो मोनथिफेरामोन, जोङो सावरायफेरामोन, बेफोर सावरायनाया दिनै जोंनि बाथौ थानसालिफोराव जायो। जायनिफ्राय जों मोनदां हायो सोरनि नखरनि सोर गथ'आ माबायदि फरायनायाव जौगादों, माबायदि उथ्रिसारदों आरो सोरनि नखरनि सोर सुबुङा मा साख्रि मावदों, माबायदि साख्रि मोनहैदों आरो मोननो थांनायाव बियो माबायदि खस्थ' खालामदों, बेफोर बाथ्राखौ जोङो मोनदां हासै। गुबुन जौगा हारिनि सुबुंफोरा गावबा गाव धोरोमारि थानसालिफोराव जेरैबायदि बावनाय जगार लानानै ज' थांनाय नुयोमोन, दा नाथाय बे नुथायखौ बर' बाथौ धोरोमनि थानसालिफोरावबो जों नुनो मोनसै। बे नुथायाव दङ गोदानथि आरो गोथौथि फोथायनाय। आथिखालाव नाथाय गोबां जायगायावनो बाथौआरि लाइमोनफोरा गावबा गावनि आनजादफोर होनो गोनांब्ला, माबा मोनसे साख्रिनि इन्टारभिउ होनोब्ला, बबेयावबा दावबायनो थांबोला, नखराव माबा मोनसे खामानि एबा हाबाफारि लायोब्ला गाव गावनि जोनोम साननि मुङाव थालिर लाइजौ, गय जरा, फाथै जरा लानानै गाव गावखौनो गोग्गो गोथार खालामनानै थानसालियाव थांना दौरि दौसिफोरनो बोराइ बाथौनि मुङाव रायसंनानै होनो खावलायहैनाय जोंनि गेजेराव गोबां नुसै। दा बेफोर हुदाया जोंनियावबो दंसै। दा बेखायनो साफ्रोमबो बर' लाइमोनफोर, उन्दै गिदिर गासै सुबुं माहारिया बा बाथौसाफ्रा, बाथौआरिफ्रा बेफोर खामानिखौ मावोब्ला जों बाथौ धोरोमनि जा दावगानाय बेखौबो जों मोननो हागोन। बेजों लोगोसे जोङो गावनि आत्मा बेखौ सुद्रायनाय बेखौबो जोङो खालामनानै लानो हागोन।
बेनि उनफिथाय महरै थारैनो बोर बिग्रानि जाफुंसारनायनि रादाबफोरखौबो थानसालियावनो रोखा जानायनि फोरमानखौबो जों मोनबोगासिनो दंसै। थारैनो बेनि गुमुरा जाबाय थार आरो गोथौ फोथायथि। जेरावनो थार आरो फोथायथिया दङ बेयावहायनो जाफुंसारनायाबो नुजाखांगासिनो दं। बेनिखायनो बाथौआरि फरायसाफोरा गावनि गुबै धोरोमखौ सिबिनो बाथौ थानसालियाव थांनायजों लोगोसे गावनि माहारिनि गुबै धोरोम, हारिमु, राव आरो थुनलाइ दावगाहोनायाव हाजासे बिहोमा होनाय जागोन। गावनि बिमानि राव, हारिमु आरो हारिनि सिनायथिखौ होनो हानायनि गियानखौ मोननो हागोन। दा जोंनि गेजेराव दिनै मोनसे ओरैबायदि अबस्थायाव जों गोग्लैदों, ओरैबायदि क्राइसिस जादों जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै जे जोंनि सिनायथि, बे सिनायथिखौ जोङो दिनै गुबुना जोंनिफ्राय सेनानै लांनो नागिरगासिनो दङ। बेबायदि समाव जोंनि गेजेरावबो ओरैबायदि माखासे सुबुं थान्दै सुबुंफोर जोनोम लाफैदों, जाय सुबुंफोरा दिनै जोनोम लानानै जोंनि बर'नि दा दोरोङारि ट्रेडिसन, गानग्रा जोमग्रा, जाग्रा लोंग्रा बेफोरनि सायाव GI खालामनानै गालांनायनि उननिफ्रायसो जों दिनै जोंनि दख'नाखौ जेराव गुबुन हारिया जोंनि सोमोन होननानै नै दाखालि बावैसो बुंदों, बेफोरनिफ्राय जों दिनै बारग'बाय। जुदिहाय बेखौ सोरबा जोंनि दैदेनगिरिया, सोरबा जोंनिनो बाथौसाया GI नांगौ होननानै बेखौ GI खालामखायामोनब्ला दिनै जोंनि थाखानाय हारिमु बा जोंनि हारिनि जा दोरों बेफोर गासैबो गुबुना सेनानै लांहां जाबायमोन आरो लांखासिगौमोन। दिनै नाथाय बेनिफ्रायबो जोङो बारग'बाय। दा बेखायनो बाथौ थानसालि बायदि गोथां फसंथान मोननाया जोबोद गोब्राब। बे बाथौ थानसालियाव फैयोब्लानो बाथौ थानसालियाव फैनायनि सिगां जोङो जेरैबायदि साखाफारा जानानै फैयो, जोङो जेरैबायदि राव रायलायफोरो, जेरैबायदि मोन्थोर बेयावहाय जोङो आरज गाबफैयो, बेफोर गासैबो जोंनि बर' माहारिखौ, बर' माहारिनो बिहोमा होगासिनो दं। जों साफ्रोमबो बाथौसाफोरा बेखौ जोङो नंखाय बुंनो हाया। दिनैनि मुगायाव गोबां फसंथानफोर दङ, मठ मन्दिर दङ, जोंनि बर' माहारिनि सान्थौजों गोरोबफ्लेनाय धोरोम सान्थौ आरो आसार खान्थिफोरा बाथौ धोरोमावनो दङ। बिब्दिब्लालाय जोंनि लाइमोनफोरालाय मानोथो नेवसिगारनो? बाथौ थानसालियाव हाबनानै गावनि हारिखौ अनसायनो, गावनि हारिमुखौ फोगोमनो, गावारि राव थुनलाइखौ फेहेरनोलाय दङ बेयावहायनो बर' हारिनि थैनाय थांनायनि गुबै सान्थौ। अब्ला जों नाहरदो, जोङो बाथौ थानसालियाव फैनाय लोगो लोगोनो जोङो बर' माहारिखौ सिबिनाय जोंहा जाखायो। बेयाव जोङो बर' रावखौ फोथांदों, बेयाव जोङो गानै जोमै फैदों, गामसा दख'ना गाननानै आर'नाइ लानानै जोङो जोंनि हारिमुखौ जोङो लाखिगासिनो दङ। जोङो दामदों देदों, मोसादों मुसुरदों, जोङो आर'ज गाबदों, जोङो बर' माहारिखौ फोथांनो आवगायबोदों। दा बेखौनो जोङो गारनानै गुबुन धोरोमाव जोङो बास्लायनो जोङो सानोब्ला नाथाय जोङो गावखौनो फेलें जानाय होननानैसो जोङो सिनायथि होनो थांगोन। दा गोदान मुगानि सुबुं माहारिनि गेजेराव इंराजि सोदोब सेकुलारिज्म सोदोबा माखासे लोरबां सुबुंफोरनि गोसोआव गोरलै खान्थिखौ साननानै होफैदों। बेनो जाबाय साफ्रोमबो गासैबो धोरोमाव थानो हायो एबा मोनथाय दङ। नाथाय जों मोनथिगौ धोरोमा रावनिबो जेबो मोनथायजों सोमोन्दो गैया। बेखौ बारे बारे बुंगोन। मावथायनि गेजेरजोंसो धोरोम सुबुंनि मोनफ्रोमबो आगान आरो मोनफ्रोमबो जिउनि जांख्लाया धोरोमजों खाबथाना लाखिजायो। अब्ला जों माबोरै बुंनो हानो सुबुङा थोंजोङै धोरोमजों सोमोन्दो गैया होननो एबा धोरोमखौ मान होआलासेनो खामानि मावनो?
बेनिखायनो बुंदों इंराजि सोदोब सेकुलारिज्मा भारतनि गिबि गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरुआसो इउरपनिफ्राय लाना फैनाय हिन्दु आरो मुस्लिमफोरखौ खौसेयाव लाखिनो थाखायसो बेयो मोनसे राजखान्थियारि स्ल'गानसो। अब्ला नायदो बेखौ फल' खालामनानै दिनैनि फरायसा हान्जाया गावनि असे धोरोमखौ मोजाङै बिजिरना नायालासिनो गावनि धोरोमखौ फोगोमनो समायना खालामनो नाजायालासिनो गुबुनजों आवगायलांफाना गुबुननि धोरोमखौ बजबनाया बादायारि मुगानि फरायसा लाइमोन हान्जानि खामानि जानो माब्लाबो हाया। सोरां मोननाय मेगन गेवसारनाय सोलोंफुनाय फरायफुनाय फरायसाफोरनि खामानिया गावनि आंगो धोरोमनि सायाव नायबिजिरनायासो गुबै खामानि जानांगौ। आंगो धोरोमाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला बेखौ फोसाबनो नाजानायासो लाइमोन फरायसाफोरनि मावनां खामानि। बेनि अनगायैबो गुबुननि धोरोमनि सायाव नोजोर लाखिनानै बेनिफ्राय माबाफोर लाथाव मोजां खान्थिफोर दङब्ला जोंनो गोनां जानायाव आबुं खालामनो नाजानायाबो मोनसे मावनां खामानि। बेनि थाखाय फरायसाफोरनियाव गावनि आंगो धोरोमनि गोनां गियानजों लोगोसे गुबुन धोरोमनि गियानाबो थानांगौ। बेयो थार बाथ्रा। गावनिजों लोगोसे जों गुबुननिखौबो जोङो मिन्थिनांगोन, गुबुननि धोरोमनि गियानाबो थानांगोन। अब्लासो जोङो गावनिखौ फोगोमनो एबा फेहेरनो एबा फोसाबनो जोङो हागोन। नङाब्ला माब्ला फोसाबनो जोङो आवगायनो हानाय नङा। लाइमोन फरायसाफोरा सोरगिदिं माखासे बुद्धि आरो सामलायग्रा गोहोफोरजों सामलायजानाय मोनसे हान्जा। धोरोमनि गियानखौ मोनथिखागौ आरो नोंखागौ होनना दुगानानै लानायखौसो बांसिन जोङो नुनो मोनो। मावनायानो धोरोम। मावनायनि गेजेरजोंसो सोरबाबा मोजां फिथाइ मोनो, सोरबाबा गाज्रि फिथाइ मोनो। गाज्रि मावग्रानि थाखाय गाज्रि एबा दुखु गोनां आरो मोजां मावग्रानि थाखाय मोजां एबा सुखु गोनां। बेफोरनि गुदियावनो दङ बोराइ बाथौ नुवाथारिनि गोहोम। बेखौ मोनथिसेयावबो फरायसा हान्जाफोरनि गेजेराव गावसोरनि गोसो बायदि थांनायावनो माखासे खैफोदाव गोग्लैनायखौ नुनो मोनबोदों। फरायसा समावनो माखासे गियानखौ बुथुमनानै गावखौ फसंनायनिसो सम, गावनि धोरोमखौ फोसाबनायनिसो सम आरो गावनि धोरोमनि अनगायै गुबुन धोरोमनि बाथ्राखौबो मोनथिनानै लानायासो गोनां। गावनि धोरोमखौ सोलायनाया नङा, गावनिख्रुइ गुबुननिया जेब्लाबो मोजां जानो हाया बेखौ मोनथिगोन जेब्ला सासे लाइमोनहा रियेलाइजेसन खालामफिननायनि गोहोआ थागोन। माब्लाबाबो मालायनि आगानाव गावनि आगानखौ होना दा सुनाय। मालायनि धोरोमा जोबोद गिथाव। बेखौ जोङो उनावसो रियेलाइजेसन जायो। धोरोमा मोनसे सानस्रि नङा, नाथायब्ला धोरोमजों हारिमुजों गोथौ सोमोन्दो बेयाव हाबनानै दङ। बेनिखायनो लाइमोन फरायसाफोरा गावनि धोरोमजों लोगोसे हारिनि हारिमुखौ रैखा खालामोब्ला बाथौ धोरोमखौनो आंगो धोरोम महरै लानानै गावखौ सामलायलांनाया जोबोद गोनां। बांसिन फरायसाफोरा गावसोरनो बबे थार आरो बबे नंखाय बेखौ एसेब्लाबो मोनथिखागौ। थेवब्लाबो गावबा गाव साननो हानाय गोहोखौ बाहायालाबासिनो थानायाव थार लामाखौ हमनो हास्लाबा जिउनि बोहैथिया मोननै रुगुंनि गेजेरजों जाफुंसार महरै बोहैलाङो। बेफोरनो जाबाय गोरोन्थिखौ उनाव सानखांफिननाय गोहो आरो गोरोन्थिखौ फोसाबनाय। फरायसाफोरनियाव सोरजिलु आखु एबा मावनाय थानांगौ। बेनि खाबुखौ बाथौ धोरोमारि फसंथान आरो आफादफोर दिनैबो होबोगासिनो दङ। धोरोम फालिनायजों लोगोसे धोरोम आसार खान्थि, हारिमु, राव थुनलाइनि फेहेरनाय फोसाबनाय खामानिखौ आखायाव लानानै माखासे सोरजिलु हाबाफारि लानाया साफ्रोमबो फरायसाफोरनिनो मावनो गोनां खामानि। बेबायदि खामानिखौ आखायाव लानानै गावनि आखुखौ दानायजों लोगोसे सोरजिलु हाबाफारियाबो गुबुननि थाखायबो गनायथाव जागोन। धोरोम बिजिरनाय, बोराइ बाथौनि मुङै खन्थाइ रायथाइ लिरनाय, हारिमु बिजिरथाय
बायदि बायदि हाबाफारि लानानै सोरजिलु मावथायखौ मावलांनाया बादायारि मुगानि फरायसाफोरनि मावनां खामानि। फरायसाफोरा सहायसुला जानाया गोनां, बेयो थार बाथ्रा। मोनफ्रोमबो फिथाइखौ गोरलैयै मोनजानो लुबैनाया दुखु गोनां। फांसे बिफांनो बिबार बारहोनो आरो फिथाइ थायहोनोबो सम नांगौ जायो। मोनफ्रोमबो मुवा बेसादानो गोजौ जानो आरो देरनो सम नांगौ। बेबायदिनो सुबुंनोबो गावनि देरहासार जानायाव एबा माबा मोनसे जाफुंसारनायाव सम नांगौ जायो। बेखायनो सहायनो हानाय गोहो थाथारनांगौ। बाथौ धोरोमारि फरायसाफोराबो सहायसुलाखौ लानानै बाथौ धोरोमखौ मुलुगाव फोसाबनो थाखाय गावनि धोरोमखौ साबना हामना खालामनानै बयजोंबो बोजबजाथावना खालामनो नाजानाया जोबोद गोनां। बेखौ खालामनो गारनानै खनसेनो मोजां जाजानो लुबैनानै गावनिया मोजां नङा होननानै नुसारनाय धोरोमाव दा बारस्लायलां। जोङो बिब्दिनो सानफ्लाङो। सोरबा लाइमोनफोरानो होन, सोरबा बर' सुबुङानो होन, बिब्दिनो गोबां सुबुङा सानस्लाबा, जायनि जाहोनाव गुबुननि साबना हामनाखौ नुनानै बिथांमोना बारस्लायलांनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय गुबुननि धोरोमा माब्लाबाबो गावनि धोरोमनिफ्राय देरसिन जानो हाया। आरो बेखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफायाबो मोनसे थांखि लानांगोन, गावनि गथ'खौ बाथौआरि खालामनो। बाथौनि सानखौ जोङो फेदेरखांनायनि उनाव जेरैबायदि बिथाङा दावगालांगोन, बै दावगानायनिफ्रायनो जोङो मोनदां हागोन जे गावनि जे थांखिमोन, गावनि जा मावथायमोन, आइ आफानि जा मावथाया जाफुंसार जादों होननानै बयबो बिमा बिफाया बेखौ सानसे सानफ्लांगोन। फरायसाफोरनि बाथ्रा बुंनाय, बाथ्रा रायज्लायनायावबो नोजोर होनो गोनां। सालाय हमथानाय गैयै रायज्लायनायाव माखासे जाथाया जानानै थाङो। उन्दै गिदिर बासिनाय गैयै बाथ्रा रायज्लायनायाव मोनसे समाजाव गाज्रि बारहावाया बारबोयो। गावखौनो गोरोंखा, गिदिर गियानि सानना लानानै गावनि गिदिरनि सिगाङाव सालाय हमथानाय गैयै बाथ्रा रायज्लायनायफ्रा सासे सुबुंनि अनसायनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जायो। बे थारैनो थार बाथ्रा। जोङो गोबां लाइमोनफोरखौ लामा सामायाव रायज्लायनाय बा जोंनि सुबुंनि गेजेराव थानायाव रायज्लायनाय समाव जोङो माखासे राव बाहायनाय, माखासे सोदोब बाहायनाय, बेफोरखौ जों नुनो मोनो। आरो बेफोरखौ मोननायनि उनावनो जोङो साफा साफा देरनाय सुबुं बा बैसोगोरा सुबुंफोरा सानफ्लाङो, नुनायाव गथ'आ अनजाथाव, जोबोद मोजां। नाथाय बेनिफ्राय बा बेबायदि सुबुंनिफ्राय जुदि गाज्रि सोदोब बा माबा मोनसे आरजायै सोदोब जोङो खोनायोब्ला बे गथ'नि सायाव जोंनि अनसायनाया खमायलाङो। फोरोंगिरिखौ फोरोंगिरि महरै, बिमा बिफाखौ सोरजिगिरि महरै लानानै गिदिरखौ मान होनानै उन्दैखौ अननायजों रायज्लायनो सोलोंनाया दा मुगानि फरायसानि मावनां खामानि। दानि मुगायाव थांना थानोबोला गावनो गावखौ हमथानो नाजानाया जोबोद गोनां जाना फैबाय। बेफोरबायदि गियानखौ सोलोंनाय एबा हमथानाय गोसोखौ धोरोमनि गियानाल'सो होफैनो हागौ। बेनिखायनो बुंदों, धोरोमा गावजों लोगोसे खारफागासिनो दङ। मावथायानो धोरोम। हमथानाय रावफोरा लोगो बांहोयो आरो गोजोननाय लाबोयो। फारसेथिं सालाय हमथानाय गैयैयावनो सुथुराबो बांबोयो। दोनथ'नाय गैयै फरायनाया साफ्रोमबो फरायसानि गोसोआव सोरां लाबोयो। गावनि थाखोनियानो जा, बायजोनि बिजाबानो जा, गासै बिजाबावनो ज' जानानै दङ नांगौ माखासे सोलोंथाव गियान। गांफ्रोमबो बिजाबफोरानो मोनफा सोलोंथाइखौ होफैयो। बिजाबनि गेजेरजोंनो नुफेरै, खोनाफेरै, जाफेरै जाथायफोरखौ मोननो हागौ आरो बेफोरनिफ्रायनो नांगौ बायदि गियानखौ बासिनानै
गावनि गोसोआव सोनानै लानो हायो। फरायसानि मावनो गोनां खामानिया बिजाब फरायनाय आरो गावनि थांखिखौ होसोनाय आरो सोरां लाबोनाय। गावनि थाखोनि बिजाबनिख्रुइ बायजोनि बिजाबफोराव गावखौ दानायजों लोगोसे नखर फोलेरखौ दानायाव हाजासे सोलोंथाइ होफैयो। बेनि थाखायनो गावनि थाखोनि बिजाब फरायनायखौ दोनथ'योब्ला बायजोनि बिजाबखौ फरायनाया जोबोद गोनां, जेरै खन्थाइ रायथाइ, सावरायथाइ, सुंद' सल', सल'मा आरो बिजाब गलायाव मोननाय बायदि बिजाबफोरखौ फरायोब्ला गोसोखौ सोरां मोनो आरो बे सोरांखौ गुबुननो फोस्रावनानै होनो हायोब्लानो बै गुबुन सासे सुबुङाबो सोरांखौ मोननो हायो। बेनिखायनो फरायसाफ्रा थाद'नाय गैयै फरायसंनाया जोबोद गोनां। आथिखाल मुगायाव रावखौबो नायफिननायनि सम गैलिया। इन्टारनेट मबाइलनि मुगा, नखर गंसेयावनो साफा गंफा मबाइल लानानै गावबा गाव थांखिजों रावखौबो राव उदिस गैलायै जालांबाय। दिनै जों नुनो मोनो जोंनि नखराव साब्रै दङब्ला साब्रैनि आखायावबो मबाइल दङ। साब्रैयाबो मबाइल लानानै बेस्थ' जायो। नखरनि माबा मोनसे गोनां खामानि बा माबा मोनसे सावरायनो गोनांब्लाबो जोङो ज' जथुमनो गोब्राब जायो। ज' जथुमोब्लाबो फारफा गंफा सियारखौ बोख्लेंनानै, खामफ्लायखौ बोख्लेंनानै गावबा गाव मबाइल फारसे मोखां जानानै जों जयो। जायनि जाहोनाव जोङो जोंनि जा थांखि, बे थांखिखौ जोङो जाफुंहोनायाव गोबां सम लायो। बेनिखायनो बाथौ धोरोमारि लाइमोनफोरनि गोसो इसिङावबो बोराइ बाथौनि गुमुरा थाथारनो नांगोन। मुलुग दरबाराव इन्टारनेटनि बिजोंजों बाथौ धोरोमनि आसार खान्थि, बावनाय थिनाय, आरज मेथाइ खननाय, बर'नि गुबै आगजु खाम, जथा, सेरजा, सिफुंनि रिंखांनाय, मिलौदो देंखोखौ फोसावनायनि खाबुखौ लानायाबो गोरों लाइमोनफोरनि मोनफा मावनां हाबा। बेनि गेजेरजोंबो दि बाथौ धोरोमनि गोगो गोथौ आरो सैथोथिनि गुमुरखौ मुलुग दरबाराव फोसाव हायो, बेखौबो साननो लानाया लाइमोनफोरनि गिदिर बिबान। दा बिब्दियाव जोङो साफ्रोमबो लाइमोनफोरा बेफोर खामानिखौ जोङो बाथौआरि होननानै जोंनि जा दोरों, बे दोरोंखौल' जोङो साननानै जोंनि जुगजों दा सोलिबाय थानाय जा मोनसे आबहावाजों जों खारफानो रोङाब्ला जों बाथौआरि लाइमोनफोराबो जायफोरा गोग्लैसोदों बेबायदि गोग्लैसोनानै थालांगोन। जायफोरा आवगायलांदों बेबायदि आवगायलांनो थाखाय जोङो मोनफा मोनफा खामानि जों आखायाव लानांगोन। जोङो बाथौ धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे बाथौ धोरोमखौ फोगोमनो आवगायबोनांगोन। बाथौ धोरोमखौ फोगोमनोब्ला जोङो साफ्रोमबो लाइमोनफोरानो, साफ्रोमबो बाथौआरिनो जोंनि बाथौनि गुमुरनि सायाव फरायसंनाय, गुमुरनि सायाव जोङो बिजिरसंनाय खामानिफोरखौ जों मावलांनांगोन आरो मावनानै जोङो लिरनाय महर होनानै मुलुग दरबाराव जोङो फोसावनांगोन आरो बे फोसावनायनि गेजेरजोंसो जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव फोगोमलांनो हागोन। दा बेफोरबायदि थांखिखौ जोङो साफ्रोमबो लानांगोन। जोंनि जा फोसाबथाय जे बाथौ धोरोम, बे फोसाबथाय बाथौ धोरोमा जेरैबायदि 1990निफ्राय जेरैबायदि जाबोनायनि उनाव दिनै जोङो मोनसे समाव लेहेम गतियाव फैदोंमोनब्लाबो नाथाय जोङो दा मोनदां हादों जे जोंनि गेजेराव जोङो गोबां मोनसे सोलायनाय, गोबां मोनसे सान्थौजों लोगोसे जोङो फोसाबबोनायजों लोगोसे जोङो मोनदांनायजों लोगोसे जोङो देरहासारनायखौबो जोङो मोनबोनो हादों। दा नोंथांमोननि ओनसोलाव मोनदों मोनाखै आं बेखौ बुंनो हायाखै, नाथाय आङो रौता हालामाव दङ। रौता हालामनि आङो रौता प्राइमारि बाथौ गौथुमाव दङ। आं बेवहाय माखासे उन्दै गथ'फोरखौ आङो मोनबोदों।
दा बिमा बिफाफोरनि जा अनसायनायखौ जेरैबायदि अनसायनाय बिथांमोननि अनसायनायखौबो आं मोनबोदों। मोनबोनाया बिब्दि आं बेयावहायनो लिरदों जे गोबां बिमा बिफाफ्रा गोबां गथ' गथायफ्रा गावनि थांखि होसोनायाव गावनि माबा मोनसे जाफुंसार जानायाव निस्सय जोंनि बोराइ बाथौआ जों साफ्रोमबो सुबुंखौ जोंखौ अनसायखायो बा अनसायगोन होननानै बिथांमोना मोनफ्रोमबो मंगलबारानो होन मोनफ्रोमबो जोंनि फोरबोआनो होन बेफोराव जेरैबायदि दान बावनाय जेरैबायदि गावनि मुङै बावनाय बे बावनायफोरजों लोगोसे जोंनि बिथांमोननि जाफुंसारनायखौ जों नुबोगासिनो दङ। बेखायनो आसा खालामदों बेफोरबायदि दान बावनाय दिनै जाय बिथांजोआ बेयावहाय जेरैबायदि दान बावबाय निस्सय आफा बोराइ बाथौआ बिथांनि इयुन बिथांनि जा थांखि बिथांनि जा मिजिं बेखौबो जाफुंसार होगोन आरो बोराइ बाथौआ निस्सय बिथांखौ नायहरगोन आरो इयुनाव बिथांनि जा मावनो लानाय थांखिफोर बे थांखिफोरा जाफुंगोन बेखौबो आं आफा बोराइनि खाथियाव आरज गाबहरदों आरो आं आसा खालामदों जे गोजौआव आङो ओरैबायदि गोसोआव सानबोनानै बा गोसोआव आङो साननानै जेरैबायदि लिरबोबाय जेरैबायदि नोंथांमोननि आं दिनै फरायथिनानै होबाय दा बेखौ आङो आखरै आखरै आङो फरायलांदों। नाथाय आङो बेखौ लिरालासिनो आं बुंलाङोब्ला हयथ' आंनिया मा जाहैगौमोन बाथ्राया आं मोनसे आयदा लानानै फैदों हयथ' दानस्लिंलांगौमोनबो जानो हागौ। दा बेखायनो नोंथांमोना बा गौथुमा जे थांखि लानानै आंखौ बेयावहाय दा आसा खालामनानै आंखौ बेवहाय लेंहरबाय बेखौ हयथ' आङो नोंथांमोननि साननाय बायदि हयथ' आं हाजोबासै। दा आसा खालामदों नोंथांमोननि बे जायगायाव गोबांबार फैबाय आङो फैनाया इयुनावबो नोंथांमोनखौ आरोबाव फिन लोगो मोनगोन बेखौ आसा थिबाय। दा बेवहाय आङो जोबनायाव बेखौनो आङो बुंलांगोन आंनि कनक्लुसनाव जेरै गोजौआव आं मख'बोनाय धोरोमनि बिजिरनायनि बिजिरथिनि अनगायै बाथौआरि फरायसाफोरनि मावनां गोनां बिबानफोरनि सायाव सावरायनाय बे सावरायजोबनाया नाथाय बियो जोबोद गोब्राब खामानि। मानो होनना बुङोब्ला समजों लोगोसे जोङो खारफादों समजों लोगोसे दिनै सासे गोरलै गथ' फैदों बे गोरलै गथ'आ उन्दै गथ' जादों उनावहाय लाइमोन फैगोन बिब्दिनो बिसोरनि समा आरोबाव सोलायबावगोन आबहावाया बेलेग जालायगोन जोंनि बिबुंथियाबो हयथ' सोलायबोगोन। दा बेखायनो लाइमोनफोरनि मोजां खामानि मावथायफोरानो धोरोमारि मावथाय। दिनै बेयावहाय जेब्ला बेखेवदोंमोन बे मेलखौ बेखेनाय समाव जा वेलकाम खालामनाय वेलकाम एड्रेस होनाय बिथाङाबो बुंलांदों जे बेयावहाय बे गामि गोजोनपुरि गामि मोनसे समाव 12 घरल'मोन बेनि उनाव 24 घर जाबाय। बे 24 घर एबा 24ता न'खर बे न'खर सुबुं माहारिया धोरोमसा बा धोरोमारि सुबुङा बोरैहाय एसेबां गिदिर बिबानखौ लानानै दिनै माजबाद ओनसोलाव बेबायदि रुफाथि मायथाइ फालिनायाव गाजा गोमजायै खुंनो हाखो। थारैनो बेयावहाय निस्सय जोंनि लाइमोनफोरनि अबदान दङ जोंनि बाथौ धोरोमारि साफ्रोमबो सुबुंनि अबदान दङ लोगोसे बोराइ बाथौनि बोर दङ आरो बे बोरखौनो जोङो लाबोबाय थानोब्ला जोङो निस्सय मोजां खामानि मावनांगोन मोजां थांखि लानानै जों आवगायलांनांगोन अब्लानो जोङो बोराइ बाथौनिफ्राय जोङो जेब्लाबो अनसायनाय मोनगोन जेब्लाबो जोङो बोर मोनगोन बेखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं सानो। नाथाय जाय गाज्रि मावदों बेखौ धोरोमा हेंथा बुंगोन बियो थार बाथ्रा। गावबा गावनि धोरोम स्वधर्म एबा मावथायनि सायाव बांसिन गोसो हमथानानै आवगायलाङोब्लानो
गावजों लोगोसे बाथौआरि न'खर आरो बाथौआरि समाजाव सोराङा अरायबो साथिबाय थागोन। दा बेखिनिखौ आंनि गाहाय बिबुंथि महरै आङो बिबुंथि होनानै आरो फिन आंनि गोरोन्थिनि थाखाय बोराइ बाथौनाव निमाहा बिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय। गोजोन्थों।